सोरबा जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा सोङोब्ला एसटि लागेना ना लागे मियादि फाट्टा लागेना ना लागे होनना बुङोब्ला आं दिनै बर'फोरखौसो सोंनो नागिरदों। जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ बा जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौसो सोंनो सानदों। जोंनो एसटिखौ नांगौना नांला? जोंनो बड'लेण्डखौ नांगौना नांला? जोंनो हारि रैखाथिखौ नांगौना नांला? जोंनो एसटि प्रटेक्सनखौ नांगौना नांला? जोंहा जोंनि बर' हारिनि बा एसटिनि गासिबो मेलेमजिबि सुबुंफ्रा बिनि फिननायखौ हर बा कमेन्ट्सआव फोरमायहर। नोंथांमोनहा जुदि गुबुन हारिनो सोंनो हादोंब्ला, गुबुन हारिनो जासिनो हादोंब्ला एसटि लागेना ना लागे खुगायाव माइक होयै होयै स्पिकार होयै होयै एसटि लागेना ना लागे मियादि फाट्टा लागेना ना लागे सोंदों, नङा होमबा? नाथाय दिनै आं नोंथांमोनावसो सोंदों बा नोंथांमोनखौसो कुइसन खालामदों। जोंनो बर' हारिनि थामोन्थाखौ नांगौना नांला? जोंनो बर' हारिनि कालचारखौ नांगौना नांला? जोंनो बर'नि हारिमुखौ नांगौना नांला? बा जोंनो बे एसटिखौ नांगौना नांला? जोंनो बड'लेण्डखौ नांगौना नांला? नोंथांमोना बुजिखागौ, मिथिखागौ, गिदिर गोलाव बर' सुबुंफ्रा जोङो साफ्रोमबो गुबुननि आथिं सायाव जानो थांगासिनो दङ। जोङो जेनेरेल जानो थांगासिनो दङ। जोंहा जेनेरेल जायोब्ला जोंनि बे 15टा भेकेन्सिदा बा एसटिनि जिथुनाखि सिट फैयो नङा होमबा साख्रिनि, नैबेफोरो मा जागोन? बबेयाव मा थालांगोन? बबेनिफ्राय लाबोनानै बिथांमोननो एसटि सोसननानै एसटिखौथ' सोबायानो दिसुन, बे साख्रि बाख्रिनि भेकेन्सिखौ बबेनिफ्राय सोनानै होगोन? अबिसिनिफ्राय दानख्लायना होगोन नामा? होआ। जोंनि थाखानाय एसटिनिफ्रायसो होगोन सरकारा, मिथिबायना? बेखौ जोंनि जिथुनाखि एसटिनि बा बर' सुबुंफोरनि ट्राइबेलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बुजिनांगौमोन, मिथिनांगौमोन। दिनै बिथांमोनहा साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफ्रा बेखौनो बुंदों, जोंहा थाखानाय एसटिया जेबो खहा जायाजासे एसटि होनायाव जेबो बादा गैया। आरो भारतनि संबिधान हिसाबै नङा होमबा गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाया बयहाबो राइट्स दङ। येस, राइट दङ बयहाबो। नाथाय बे नङा, दिनै बिथांमोना झारखन्ड बिहारखौ गारना फैनानै जोंनि आसामाव रायजो बिबान मोनगोन नामा? अब्ला जोंबो जोंनि बर'फ्रा बिहाराव थांनानै, झारखन्डआव थांनानै, दिल्लीयाव थांनानै, जोङो दिल्लीयाव जोंनो मुम्बाइआव जोंनो बड'लेण्ड नांगौ होनना बुंब्ला जों मोनगोन नामा? बेयाव थांनानै जोङो माबा मोनसे ट्राइबेलनि डिमान्ड खालामहैबा मोनगोन नामा? एसटिनि डिमान्ड खालामहैबा मोनगोन नामा? मोना नङाना। दिनै जोंनि बर' सुबुंफ्रा, लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा बुजिनानै बुजिबायदि। आं बुङाखै मालाबाबो बिपिएफनि हाग्रामा महिलारिखौल' आसि थुनानै टारगेट खालामना बुङाखै आं बुंदों गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ, लिडारफोरखौ। बेवहाय सोरबा एबसुनियाबो बुंदों, सोरबा सिसिथनाबो बुंदों, सोरबा बनसुनाबो बुंदों, सोरबा बिभिन्न ट्राइबेल हारिनि मानसिफ्रानो बुंदों, मिथिबायना? स' जोंहा थाखानाय एसटिया खहा जायाजासे एसटिखौ होनायाव जोंहा जेबो बादा गैया बा होबथानाय गैया। बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों।